खिन्थु साननै थाबाय खोमा ना साननै जाबाय बारनाया बेफोरबायदि बारनाया आरो ओमफ्राय स' फाइनालि जोंहानि माबा पदम बिबारा माबा मारबाय बिबार बारमारबाय दाखालि बयनिफ्राय बारदों आरो नोंथांमोननो देखायदोंमोन ना फिसा समाव नै नायना लाबानो जाबाय दा पुरा हेभि जादों ना थबलांसिगोन ना दा मोनायाव थबो ना माथाय मिथिया खिन्थु जेखि जाया नै दा बेकग्राउन्डआ वाइट ना बोरै माबादों हा आरो नै पुरा दा जागासिनो आरो ओमफ्राय दै लुबाय थानांगौ दै रानबाय थायो थाब थाबनो ओमफ्राय मा जाखो ओमफ्राय नै फार्स्ट बारसे बेनो फार्स्ट आरो जोंहानि बिबारा पदम बिबारा ओमफ्राय जानाय नंला बे सानबेसे थायोथाय खिन्थु मिथिया जों एक्सपिरियेन्स मोनफेराखैना दासो फार्स्ट टाइम खिन्थु साननै थाबाय खोमा ना साननै जाबाय बारनाया बेफोरबायदि बारनाया आरो ओमफ्राय आरो सानबेसे थाबावगोनथाय मिथिला दा नै हेभिया देनां बारायबावगोन र' जाबाथाय ओइ नोंसोर बिराद मोजां नङा दै मानसिफ्रा जा आरो आइयाबो लोमजानायानो हामथारलियानो दखानाव थांनि ब्लेड लायनो लोमजानाया हामला रानजोबलांबायथ' र' ओंखाम जानो हायाखै